जिउखौ अमा बैसा खालामना बहा रंजानानै दं नोंलाय? एन्सार नांगौ आंनो। गोरोन्थि खालामबाय आंनि समायना सिमांखौ सिफायदोंना नों? गवा नोंबो सोरां अमा बैसा जुरिसो आंनि लाइफआव हाबदोंना नोङो? नोंनि लाइफआवबो हाबफिननो हायाबा जुरि नङा आङो। खुलुमबाय आंनि नायगिरि लोगोफोर, नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जोंनि फाग्लि गोसोनिफ्राय दिवालीनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय बावहरनाय थाबाय। आरोथ' आंनि हाबा मोनजासिगोन। नों हाबा जामारसिगोन नामा सोरां? नोंलाय माथो लेंबा फैया? दा बमबायदि उरायगोनसो आं नोंखौ रागा जोंनांगौबा। बिदिबा लोगोफोर, नोंथांमोनालाय बम गावदोंना गावाखै? हेपि दिवाली लोगोफोर। आंनिफ्रायबो हेपि दिवाली। आंनिफ्रायबो हेपि दिवाली। लाभ इउ लोगोफोर। आंनि नायगिरि सनामोन, लाभ इउ टु। मा जाबावगोन आयै? नै रानि, माइथो बिदि बिमा फैलायनाय जाखो? ना बाबु सोरांजों नोंजों? नङा, सोरांजों आंजों जेबो सोमोन्दो गैया। आंना बास खालि मोनसेल' गोरोन्थि जादों। आं सोरांखौ मानो जोंनाव लाबोनाय? सोरनिखौसो लाबोनो लाबाय आं आयै। दाना आंहा मा जाबावगोन? सिमाङा आंखौ जि रागा जोंबाय। आंखौ एसेबो फोथायला। आरो बेबो बिमा फैबावलायनाय। मा सानगोन देलाय बियो? दा बेनोथ' जाबायहाय आइ। बिमायानोथ' मानो फैनांगौ देलाय? सोरां मावसै बुन्दा। मालायनि सिमांखौ सिफायनो सानदों बियो। बहा दं नों सोरां? बा साजायनायफोराबो मोजां नङा नामा बर'सा? मानो मोजां नङा जानो? बर'सा, आइमोन थानायमोनबा जि मोजां जागौमोन। जागौमोनथ'। बारा बाथ्राना आइमोनाव थांनोसै। दिवालीनि आइमोनजों खेबसे ज' थाहैनोसै। नाङा। मानो? ओरैनो। मानो बिदि नोंलाय? बिदिनोखा। आं थांगौमोन। दालायथ' आं दंखायोना नोंजों। होमबाबो दे, दा सानजों बम गावगोन जोंहा। मोजां नुदोंना? आंथ' जि मोजां नुखादोंना? होमबाबो नोंनिफ्राय साबसिन नङाना? मा? बर'सा? दाथ' सोराङाबो हाबा जानोसै। औ, माथो जाखो? ओमफ्राय नोंलाय माला आंनि जाबावगोन? मा बुंनो सानदों नोंलाय? नोंखौ बुंदों आं। नोंलाय माला आंनि जाबावगोन? आंनि लोगोरि जानो हागोन ना हाया नोंलाय? दिनै डाइरेक्ट सोंबाय आं। जोंजों आइमोनबो थाफानांगौमोन ना बर'सा? जि मोजां जागौमोन। आंनि सोंनायखौ दानदोंना? माथो नोंलाय सोरांजोंबो थांफिना? आंनि लोगोरिबो जानो हाया? बुंलाय। हेपि दिवाली बर'सा। बेड दिवाली। बर'सानि फिननायानो गैया आंनाव। आं मा बुंगोन? आरो मा सोराङा हाबा जामारसिगोन? सिगां मानो बिदि देनाय? मानो बिदि? गासिबो नुजोबना खोनानो मा बाखि दं मावजुरि? नों साननाय बायदि जेबो नङा होनदोंलै। आं मोजाङैबो सिनाया सोरांखौ। बियो आंनि लोगोनि एक्स बयफ्रेन्डसोमोन। बिदिबा बिनि बिमायालाय मानो फैनांगौमोन? आं मिन्थिया होनदोंलै। आंखौ थगायबाय थादोंना नों? नङा होनदोंलै, मानो फैसाया नोंलाय? न'आव थांसै आं थाङा नोंखौ। बाद दे, आं गाबलादों दा नों आंनि सिगाङाव। आंलाय मानो गाबफ्लानांगौ देनाय? मानो बिदि खालामफैनांगौ देनाय? बिसोर आं सिनायालै सोरांखौ, बिनि बिमाखौबो। आच्छा, होमबा बिमायालाय मानो फैनांगौ नोंसिनावलाय? बेनोथ'लै, बेनोथ'। मानो फैनांगौ बिसोरलाय? थांसै आं न'आव।
दुश्मनी दं नोंहा सोरां आंजों जेब्लानिफ्राय नों फैदों आंनि सुखु गोजोन गासिबो थांजोब्बाय सेनानै लांजोब्बाय नोङो सेनानै लांजोब्बाय मा दुश्मनी दं नोंहा आंजों नोंनि थाखायनो सोरां दिनै सिमाङा आंजों रायलायला आं मा खालामबावनो दिनै बे बिमाया मानो फैनांगौ बेयो जोंनाव हा आंखौसो सिमाङा बेसेबां गोरोन्थि बुजिखो नोंसोर सानैनि थाखायनो नोंखौ लाबोनो नाङामोन आङो मानो लाबोदाव आंलाय नोंखौलाय दाना आंनि हाबाया मा जाबावनांगौ देनाय आंनि सिमांजों एसेबां सिमां सुजुदोंमोन आङो मा जाबावनांगौ देनाय एसेबां मोजां दिवालियाव आङो रंजानो लुगैदोंमोन नाथाय सोरां नोंनि थाखायनो दिनै गाबनांबायसो आङो आंनि सिमाङाबो आंजों गैला आंनि सिमां जों सानैनि सिमाङा सिमांसो जासिगोन नामा आं मा खालामबावनो देनाय आंबो फैदो बम गावहैनोसै बेवहाय आंनि जिउआनो बम बायदि ब्लास्ट जानानै दङ नोङो आरो बेबि नोंसिना थांसिगोन ने मादो ओमफ्राय नोंसिनि आइया आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना मानो खालामा जानो बेलाय खालामनांगोन नंगौ नंगौथ' आंनि सना दा सानजों बम गावहैनोसै जोंहा गारिया मोजां सालाय आंना बेबि माबा जोंखौसो नायहरबाय थायो आब' जेलि आं सिमांखौ माबोरै बुजायबावगोन सोरां बिमा फैनानै जारला जाथारबायना दानाबा बेनोथ' आब' मा नांनायबा फैनांगौ आं दाना मा खालामबावनो जेलि सानदोंमोन रंजागोन बम गावगोन सिमांजों आंजों आरामसे बम गावगोन रकेट उरायहोगोन नाथाय दा बरबाद दे आब' जाबायसै गुमैया बुजिखागोन बेयो लासैबाबो मालाय दिवालिबा सोरांसो जायो नाथाय सोराङा आंनि जिउआव खोमसिसो लाबोबाय अमा बैसा सोरां नङा नोङो अमा बैसासो आंनि जिउखौ अमा बैसा खालामना बहा रंजानानै दं नोंलाय सोरां मावजि बुन्दा सोर खिन्थायानो मानो नोंजों आंजों गोसो लायो होननानै एन्सार नांगौ आंनो जुरिसो आंनि जुरिखौ दाफोजा सोरां गोरोन्थि खालामबाय आंनि समायना सिमांखौ सिफायदों ना नों मा दाय मावामोन आंलाय नोंनि गवा नोंबो सोरां अमा बैसा जुरिसो आंनि लाइफआव हाबदोंना नोङो नोंनि लाइफआवबो हाबफिननो हायाबा जुरि नङा आङो हाबाब बिफा जि समायदोंहाय लाइटजों जोंहा न'आ बांसिन समायबावगौमोन आबाजों बिहामजोजों फैनायमोनबा लेंहरबानोथ' जायोमोन ना बिदिबा हा न'आनो गावसोरनिखा बेयावनो लिंहरनांलायगौ नामा हा गावसोर फैनो गोसोबालाय फैगौमोन आरो नोंजोंबोदि मा जागोन ओइ बिफा ओमफ्राय खोनाबायना आबामोनखौ मा थुथ'रो बे दालाय आं बुङाखै होनबा दहाय बे आबा उन्दैनि गोसोथोनायखौ नुदों होननाया हाथायाव औ ओमफ्राय एखेबारे उन थांफाथारदोंहाय आं न'सिम आं मा नांनायनि थांनांगौ जाखो हाबाब बे आबा सोरांखौ नुवाखै नोङो मा जालांखो मानसिया जौ लोङै लोङै बेखायनो डाइरेक्ट बुंना फैबायहाय आङो मा बुंना फैलायखो नोंहालाय ना रायबोदोंसो रायबोआखैहाय मा एसे बुजायना फैदों आरोहाय हा बुंबोबाय आरो हा मोजाङै मोजां थाथों उनाव मोजाङै मोजां लांफैगोन होनना जारलासो जागोनलै नोंजोंबो र' आबा सोराङा न'आवल' फैग्रोथों खोनाबायना नै आबा सोरांजों रायलायनानै लायनोसै बेहाय आङो हाब नोंलाय माब्रै फसायबोदों नामा आं फसाया मालाय मा जाबावनो मालाय गोसो थोलायलायथारोबालाय आंलाय आरो माथो खालामबावनो ओजों आबायाबो जौ लोंनायानो गारनो नागिरला र' फैथोंल' बे आबाया ओइ
नालाय सोर फैदों जोंनाव? आबा सोरां। नै आरो सोर आलासि लाबोलायखो? आंनि आइसना आलासि नङा बेयो। ए हासोथो होमबालाय। हा माथो फरेनार ना मा जाखो? माथो खानायफ्रालाय जाथि जुथिसि बेलाय? हाबाब हामा आइ होनलाबायखो आंखौलाय? बेनोथ' आइ नोंनि जानो गोनां नोंहामसो। मा? लाना फैखाबाय आं। आयु आरो सोर सासे लाबोबावलायखो नोंलाय? नै सोर सासे माने? माने माबाहाय बिफा आं जे बिहामजो होनदोंमोन ना बे नङामोनहाय। मा? होमबा बेलाय सोरथो आरोलाय? हा बेनोथ' बुजिना मोनासैहाय आङो। माबायदि आइ जानो गोनां नोंहामजो गोदाना? नै आबा हा साबेसे दङ नोंना? माया? आराम मोननाया? माने? फट'आव नुनायाथ' बे नङामोन। हा सोर गोदान जालायखो बेलाय? मा बुंनो सानदों नोंलाय? नै आबा नों दाख्लि दावराव जादों होननाया आं मोजां बुजायना फैखाबाय न'आव थांनानै। आरो आंथ' फसायखादोंबो मानसिखौ। बे सासेखौनो लादो आबा। सानै साथाम बेलाय। सोरखौ बुंहैखोलै आइ? आरो सोर सासे बेलाय?